बिथांमोना सोंखारिसेयावबो जोङो दिल्लीनिफ्राय केसखौ रिटार्न लाबोनो हाबाय बिथांमोना सोंखारिबाय थानायावनो जोङो रिहेबिलिटेसनखौ होजोबनो हाबाय बिथांमोना सोंखारिबाय थानायावनो जोङो मार्टियारनि एक्सग्रेसियाखौ होनो हाबाय जिहेतु मिरुनिफ्राय आरो आसाम सोरखारनिफ्राय बा फैनाय जिखिनि फान्ड दङ बेखौ बाहायनो हायाखै नोंथांमोनखौ बुंदों जायनि थाखाय रिटार्न बे थांफिनदों दा नंखायनो दिनैनि समाव बिथांमोना जेखौ पावारखौ हायदों होनदों पावारा हायाखै पावारा जौगानायनिफ्राय जौगादों ओंखायनो दिनै जोंनि खोथाखौ प्राइम मिनिस्टारा मानिदों जोंनि खोथाखौ हम मिनिस्टारा मानिनानै दिल्लीयाव लामा होनो गोनां जादों ओंखायनो केसबो होनो थांदोंमोन केसआवबो बिथांमोना जेनो दा केस सोलिगासिनो दङमोन गेजेराव केस होदोंमोन बे केसआबो जेनदों मोनफ्रोमबो केसआव बिथांमोना जेनदों बिटिसिनि गोहो बे गोहोखौ फानबाय होननानै बुंदों बिटिसिआव गोहो गैला ओरै मावबाय 17 बोसोरावथ' मावनो हाखागोन खिन्थु 17 बोसोरावबो बिथांमोना EMCLनि क्वार्टार बानायनो हायाखैमोन जाहाथे अजद होबाय थायो जे बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनसेबो मावफुंजायाखै बिटिआर गोजोन गोरोबथाया मोनसे फ्लप मोनसे गोरोबथा होननानै बुंनो नागिरदों मा बुंगोन बे समाव नलेज फेस्टिभेल खालामबाय लिटारेरि फेस्टिभेल नोंथाङा बानायबाय दिल्ली बायदिया बड'लेण्ड महोत्सव नोंथांमोननि दैदेननायावनो खुंबाय आरो बेनि अनगायैबो जों नुनो मोन्दों जे मोनसे एसियानि जोबोद गोजामसिन मोनसे गेलेनाय जायखौ दुरान्ड काप होननानै बुङो दा बेफोरबायदिनो गोबां हाबाफारि नोंथाङा बा नोंथांनि दैदेननाय सोरखारावनो बे समाव मावफुंगासिनो दङ दा बे बिथिंजों माबे दिगजों लांनो नागिरदों नोंथाङा बे हाबाफारिनि गेजेरजों नाथाय 17 बोसोर सरकार जालांबाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि आङो दुखु मोनो जे बिथाङा रिकगनेसन होआखिसै बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान फालिनांगौ होननायखौ बिथाङा रिकगनेसन होआखिसै बिटिसिनिफ्राय ओरैबायदि गोख्रों दैदेनगिरि आरो बुहुमनिनो सासे टप मोस्ट दैदेनगिरि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बिथां आरो अमित शाह बिथांमोनजों खाथिसिनाव आंगो माबोरै जानो हानाय दा बेफोर मानसिफ्रा दिनै नङा गाबोन जाय दाय मावदो बे जेलाव थांगोन आं बेफोरबायदि लाइबिलिटिस गालाङाखै जुदि गालांदोंब्ला आंनि एगेन्स्टआव माने एक्सन लायाखै होननानै बुङो दा बे बिथिङाव मा बुंगोन सार बाहेराव बिथाङा 10टा बाथ्रा बुङो बे जुदा बाथ्रा खिन्थु गावहा जेलाव थांनांगोन होननानै गिनानैनो बिथाङा दिनै सिङाव मिलायनानै थायो राजखान्थिनि सार्थआव बिथांमोना जोंखौ गाज्रियै बुंनांगौ होननायखौनो राजनितिनि प्रिन्सिपाल होननानै सानो जे अपोजिशनाव थायोबा पजिशननि मानसिफोरखौ रायनांगौ नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानैबाबो दाय होनांगौ बेखौनो बिथांमोना हयथ' राजनितिनि नीति होननानै सानदों दानि मोजां दिनखौ बिथांमोना बुजिनो हायाखै खारन बिथांमोना मोजां गाज्रि बिजिरनो हानायनि केपासिटियानो गैया एबा बिजिरनो नागिरा 2020आव इलेक्शननि सिगाङाव आंनि कनभयआवबो एटाक जादोंमोन जोबोद गाज्रि एटाक जादोंमोन 2020नि सिगाङाव सोरबा अपेनलि खोथा बुंदोंबा सोरखौबा क्रिटिसाइज खालामदोंबा बे मानसिफोरखौबो मालाबा पानिशमेन्ट होनाय जादों एबा सोरबा जिउबो जोबदों दा बेनि थाखायनो गिलायलायदोंमोन नाथाय जिहेतु दा बुथारलायनाय गावथारलायनाय सिगिलायनाय आरो सासेया सासेनि सायाव गिनांनाय थासारि गैया